खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ बोसोरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय काजिरङा हाग्रामायाव दावबायहैनोब्ला गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि यसनब बर'आ। जायफोर दावबायारिफ्रा बे खेबाव काजिरङा हादोरारि हाग्रामायाव दावबायनो थाङोब्ला मबाइल फन बाहायनो मोननाय नंलिया। काजिरङा हाग्रामानि सिङाव हाबनानै जिप साफारि खालामनाय समाव मबाइल बाहायनो मोननाय नङा आरो सेलफि सावगारि सेबखांनाय बायदिफोरखौबो बाहायनो हानाय नङा। काजिरङा हाग्रामायाव जिप साफारि हाथी साफारि खालामनोब्ला सिगाङावनो अनलाइननि गेजेरजोंसो बुकिं खालामनो नांसिगोन। बेनि अनगायैबो गोदान दावबायारि बोसोरनिफ्राय जिप साफारि हाथी साफारि खालामनायनि बेसेनखौबो बांहोगोन होननानै मिथिहोदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि यसनब बर'आ। गसाइगावआव गोदानै लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि मृत्युन्जय नार्जारिया। गसाइगाव साबकाटानिफ्राय कासेबारिसिम लामा बानायनो थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। बे गोदानै लुफुंजानो गोनां लामाखौ गासै 2,48 लाख रां खरसा खालामनानै 2 किल'मिटारनि गोलावसिन बानायग्रोनाय जासिगोनखौ मिथिहोदों मृत्युन्जय नार्जारिया। मख'नो गोनांदि गसाइगावनिफ्राय रायमना माहारियारि पार्कसिम थांनाय बे लामाया गुसेब जानायनि थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव रायजो राजाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। नाथाय बे खेबाव बे लामाया मावफुंजानो थांगासिनो दङ होननानै फोरमायथिदों मृत्युन्जय नार्जारि बिथाङा। त्रिपुरायाव BSF जवाननि गुलियाव सासे बांलादेशनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला त्रिपुरानि कयला सोहोर भारत बांला सिमायाव मोनसे गुलि गावनाय जाथाय जादोंमोन। हरनि समाव आयेन बेरेखायै सा 5-6 बांलादेशी सुबुंफ्रा खोमसिनि खाबुखौ लानानै आयेन बेरेखायै सिमाखौ बारनानै फैनो नाजानाय समावनो BSFआ गुलि गावदोंमोन आरो बे BSFफोरनि गुलि गावनायाव सासे बांलादेशी सुबुङा गुलि नांजानानै जिउ गोमादों। बे जाथायाव जिउ गोमानाय बांलादेशीखौ तरा मिया आरो बिखौ बांलादेशनि कुलाउरा डकटेकी गामिनि थागिबि होननानै सिनायथिनो हानाय जादों। रायजोआव सोमजिदों फिन आरोबाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा गेरुवापारायाव गावनि असे बिसिखौनो गोबौ सिखाजों दाननानै बुथारदों दुथां आखुनि फिसाइ सोमदोन बसुमतारिया। बे जाथायाव बोलि जानांनाय आइजोखौ प्रनिता बसुमतारि होननानै सिनायथिनो हानाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय गावनि असे बिसिखौनो बेबादि खास्रि बिस्रि गोदोना हानानै बुथारखो बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बशिष्ट पुलिसनि जेयाव नांदों 3 सिखावनि हानजाया। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बे 3 सिखावनि हेंथायै गोबां खावजानाय बिगोमाफ्रा बिसोरनि हेंथायै थानायाव गसर थिसननाय दङमोन। हमजानाय सिखावफ्रा जादों फारियै काहिलिपारानि बिशाल बर', बर्निहाटनि सांखारख्रां आरो सासेया जादों सनापुरनि रनजित चांमा। पुलिसा बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे बिसोरनिफ्राय पक' हेन्डसेट आरो अप' हेन्डसेटबो बोखांनो हादों। 7 बड' फिल्म एवार्ड्स 2020 बेखौ फैगौ नभेम्बर दाननि 1 खालाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अडिट'रियाम हलाव खुंनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय। नैथि बिथांखि महरै जोंनि बड' फिल्म एवार्ड्सआव गासै 20टा केटेगरियाव बान्था होनायनि थाखाय थिरांथा लानाय जायो आरो बेवहाय जोङो राङारि अनसुंथाइ एबा प्राइज मानि हिसाबै मोनब्रै केटेगरियाव 1 लाख करि होनाय जागोन। जेरै बेस्ट फिल्म, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फिमेल। बाखि 16टा केटेगरियाव ट्रफिजों लोगोसे जोङो 50,000 राङै होनाय जागोन। थामथि बिथांखि हिसाबै लानाय जायो जायफोर जोंनि बर' समाजाव सुंद' सावथुन बानायो बिथांमोनखौ नोजोर बोनानै जोङो बे खेबावबो सुंद' सावथुन बादायलायनाय शर्ट मुभि कम्पिटिसनखौबो नाजावनाय जादों। बेवहाय ट्रफिजों लोगोसे जोङो केस 25,000 रां होनाय जागोन। আমার এই গসাইগাঁও টু রায়মনা যেটো মেইন রোড এটো আমার রিজন নার্জারি ডাঙরে কন্ট্রাক্টরে স্যাংশন করে আনিছো। আজি আমি এই কামটো মুকলি করিলো কারণ এটো মেইন রাস্তা হয় আর এই রাস্তা দিয়ে আমার হাজার হাজার মানুষ যাওয়া আসা আহা যাওয়া বিভিন্ন টাইপৰ গাড়ী এটো মানে বহু ভিৰ ভাৰ হয়। গতিকে এটো এক্সপানশনৰ কাৰণে ঐদিনিক কাৰণে খুবই দৰকাৰ। গতিকে এটো কমপ্লিটলি আজি যেনিবা ইয়াৰ পৰা খাচাবিৰলৈকে হ'ব ঐদিনিক
আৰু তেনেকৈ পাৰ্ট পাৰ্ট ৰাস্তাটো হৈ থাকিব কাৰণ এই ৰাস্তাটো খুবেই মেইন দৰকাৰ সেইফালে আৰু ৰায়মনাটো নেশ্যনেল পাৰ্ক হৈ গ'ল নেশ্যনেল পাৰ্ক হোৱাৰ পিছত এতিয়া আৰু বিভিন্ন জাগাৰ পৰা দেশৰ পৰা মানুহবিলাক আহি আছে নেশ্যনেল পাৰ্কত ঘূৰিব আহে জীৱ জন্তু চাব আহে গতিকে এই ৰাস্তাটো এক্সপানশ্যন হোৱাটো খুবেই দৰকাৰ আজি আমাৰ ৰিজন নাৰ্জাৰী ডাঙৰে ইয়াৰ পৰা কমচে কম 3 কিলোমিটাৰ ৰাস্তাটো আনিছো মই ক'ব বিচাৰিছো অকল এইটো নহয় আমাৰ গোসাইগাঁৱৰ পৰা এইটো ৰায়মনালৈকে এইটো ৱাইডেনিং হ'ব বগল ৰাস্তা হ'ব